नै लोगोफोर फिसाजोखौ मा खालामनाय जाखो दे नै मा थोनाय जाखो जोगोनार बिजौ खानो थिनबाय आङो नै खुमब्रा बिजौआ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 10 थाखानिनो बियो गावनिबा खुमब्रा बिजौखौ आरो 10 थाखानि जोगोनार बिजौ होननानै खुमब्रा बिजौखौनो खाबाय मा जाखो बे जा मोजां मोजांखामोन एखेबारे मा होनो बिबार बारनो नागिरबायमोन नै लोगोफोर बिलाइ बिबार लालायबायमोन जि मोजां मोजां जाखाबायमोन नै जोगोनार बिजौआ बेनो मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय सिब्रुआबो नै मोनसे मोननै मोनथाम जा मोजां मोजांखा सिब्रुआबो लोगोफोर मुथाथाम 30 थाखानि 60 थाखानि दं आरोना लोगोफोर रागा जोंसै फानहैयाबाबो उफाय गैया गासिखौबो मिथिङाव दसे थांबाय थांनानै फैनानै नैबेखौ फानहैसैलाय दा दसे बाजाराव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय आं जि खानायबो खानाखै लेथ्राथार नुजाथिला आं लोगोफोर बाय बाय।